स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि बे समाव बर'नि गेजेराव थरसे हाथरखि महरै जोनोम मोनबावबाय जायखौ जों बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनो हायो। क'क्राझार जिल्लानि रामपल बिल दख'रानि सिङाव थानाय सेरफांगुरि 1 नं नेपालपारा गामिनि थागिबि बिफा ऋषिनाथ नार्जारि आरो बिमा अन्जना नार्जारिनि आंगो फिसाज्ला दैफां नार्जारि बिथाङा थाखो 1 निफ्राय थाखो 5 सिम डन बस्क' फरायसालि रामपल बिल, थाखो 5 निफ्राय थाखो 12 सिम सैनिक फरायसालि गवालपारायाव गावनि सोलोंथाइखौ लादोंमोन। बेनिफ्राय नेशनेल डिफेन्स एकाडेमी पुणे आरो इन्डियान मिलिटारि एकाडेमी देहरादूनआव गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाखली रेजिमेन्टनि लेफ्टिनेन्ट महरै थिसनथाइ मोनबाय। बिथांनि बेबायदि गोब्राब नाजाथाबनानै जाफुंसार जानो हानाया बर' हारिनि थाखाय थारैनो गोग्गानाय लाबोनो हादों। भारतनि उन्दैसिन लेफ्टिनेन्ट दैफां नार्जारिखौ दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गावनि आंगो गामि 1 नं नेपालपारायाव मान बावनानै बरायनाय हाबाफारि लादों आरो रायजो राजाफोरा बिथांनि जाफुंसारनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों। फार्स्ट स्टार्टिंआ जाहैबाय क्लास 12 जोबनाय लोगो लोगो एन्ट्रेन्स एग्जाम होनांगौ जायो नेशनेल डिफेन्स एकाडेमीनि थाखाय। बे एन्ट्रेन्स एग्जामा UPSC कन्डाक्ट खालामो, बोसोराव खननै जायो आरो सेप्तेम्बराव खनसे जायो, खनसे एप्रिलाव जायो। नों बेखौ प्रिपेरेसन खालामनानै होनो हायो आरो क्लास 12 जोबनाय लोगो लोगो 10+2 साइन्सबाबो हायो, साइन्स नङाबाबो हायो, खिन्थु गावबागाव मेथ्स फरायनांगोन आरो साइन्स गैयैफ्रा। साइन्स गोनांखौ मेथ्स थाखाबाय हाबाय। दा 10+2 जों UPSC क्लियार खालामखांनानै SSB एन्ट्रेन्स जायो आरो मोनसे SSB इन्टारभिउ होनो बेखौ। गावबागाव सेन्टार फैयो मोनसे SSB आव। बे SSB आव नोङो 4 दिन 5 दिन नोंनि स्क्रिनिं जायो आरो नोंनि क्वालिटि, नोंनि गासिबो इनसाइटखौ मोनथिजोबो आरो गावसोरो। जेनेबा मासेबां क्वालिफाइड मानसिया जुदि नोङो फिट जायो आर्म फर्सेसनि थाखाय होमबाथाय नोंखौ लाबाय, जुदि नङाबा नेक्स्ट टाइम नों ट्राइ खालामबाय थानो हाबाय आरो। दा नों SSB जुदि स्क्रिनिं जाखांनानै कनफारेन्स इन जायोबा नोंखौ मेडिकेलाव लेंहरगोन। मेडिकेलाव लेंहरनानै नोंखौ मेडिकेलि चेकआप खालामगोन, गासिबो फुरा बडि चेकआप खालामनानै नोङो फिटबा नोंखौ कल लेटार लेंहरबानो नोंखौ नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव एडमिट खालामगोन आरो। दा नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव 3 इयार्स ट्रेनिङाव नोङो दा 3 इयार्सआव इण्डियान आर्मि, इण्डियान एयारफोर्स, इण्डियान नेभि गासिबो ज' फरायजोबो आरो। बे 3 बोसोराव जोबखांनानै जोङो गावबागाव इनस्टिटिउटसआव थाङो आरो। दा आं आर्मिखाय आङो इण्डियान मिलिटारि एकाडेमि देहरादून उत्तराखन्डआव थाङो आङो। दा इण्डियान मिलिटारि एकाडेमि देहरादूनआव बोसोरसेनि ट्रेनिं जायो। बे बोसोरसेयाव जोङो एडभान्स मिलिटारि ट्रेनिं नङाबा डिप्ल'मा इन मिलिटारि स्टाडिस बेखौ खालामो आरो जोङो। दा बे बोसोरसेयाव जों कमप्लिट खालामखांनानै जोङो कमिसन जायो, प्रेसिडेन्ट अफ इण्डियानिफ्राय कमिसन मोनो जोङो। दा जों स्टार्ट खालामो एज ए लेफ्टिनेन्ट इन इण्डियान आर्मि, बेखौनो कमिसनिं होनो आरो। बेखौनो नोंथांनि जाफुंसारनायखौ जोबोद साबायखर थाबाय आरो। बिदि प्रग्राम बानायनाया बिराद एफर्ट नांगौ जायो, प्रिपेरेसन नांगौ जायो। आं रायजो राजाखौ बिराद अननाय आरो गोजोननाय बावहरबाय। थेंक इउ स' माच। बायदि जाफुंसार जानो सासे बोसोन होनो आंनि एडभाइसआ सिम्पोल होगोन आङो। ड्रिमखौ एसे गिदिर लानांगौ आरो ड्रिमखौ गिनाङा। मा जानो गोसो साननानै लानांगौ, बिखायाव दोन, मावबाय था बेनि थाखाय रावनोबो खिथानो नाङा। आसै आसै मावबाय था, सिङाव लानानै बारा बुंनाङा मानसिफोरनो आं बे जागोन, इन्जिनियार जागोन, IIT जागोन, माबा माबि आर्मि जागोन, जेबो खिथा नाङा। मावबाय था, साइलेन्ट मावबाय था, जाखांनानै खिथा आं जाबाय, बे जबाव मोनबाय आङो, बे खामानिखौ मावनो हाबाय आङो। खिन्थु बे प्रिपेरेसनाव एसे गोजौ गाहायाथ' थाखागोन। गिभ आप खालामनो नाङा। ड्रिम इजिलि मोनबाथ' मा ड्रिम होनो बेखौ, ड्रिमा गिदिर जाबाथ' एसे खस्थ' थाखायो। बे खस्थ'आव एसे पेसेन्स थानांगौ, एसे क्वालिफिकेसनबो थानांगोन। क्वालिफिकेसना जाहैबाय इडुकेसन फरायनांगोन सान हर, टिचार्सफोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ, पेरेन्ट्सनि खोथाफोरखौ खोनासंनांगौ जानो, आरो गावबागाव सेल्फ एवार थानांगौ आरो सेल्फ एवार जानांगौ मानसिया। मा मिस्टेक, मा मोजां, मा गाज्रि बेखौ नोङो देरै देरै मोनथिलांखायो। दा उन्दै समाव क्लास 6 निफ्राय 8 सिम नर्मेल स्टाडिस खालामबाय थादो, खिन्थु 8 मोननाय लोगो लोगो नोङो एमआ फिक्स जानांगौ आरो। 8 मोननायनिफ्राय थारमाने 8, 9, 10 बेनि उनाव 11आवथ' नोङो स्ट्रिम लानांगौ जायो, साइन्स नङा कि आर्ट्स। बेनो डिसाइड खालामो ना नोंनि फिउचारखौ। आर्ट्स लाबा नोङो मा थांनो हायो, साइन्स लाबा मा थांनो हायो। बेयाव बे एसे डिसिसना इम्परटेन्ट आरो। साइन्स लायो ना आर्ट्स लायो, बेचेलर अफ आर्ट्स खालामो ना बिटेक खालामो, बे इम्परटेन्ट। मानो होनबा नोंनि जब जेखौ लुबैयो बे माखासे क्वालिफिकेसन लुबैयो आरो बे जबाबो। बे क्वालिफिकेसनखौ नोङो मोजाङै चुज खालामनांगौ जायो। बाखि डन्ट गिभ आप स' इजिलि, मानो होनबा खस्थ'आसो मानसिखौ बानायो। द्याट्स अल। हेफाजाबाथ' बयबो होनांगौ होमबासो हायो मानसिया। सापर्ट, ब्लेसिंस, बिमा बिफायाथ' न'आव जेनेबा मा
जेबो प्रब्लेम जाया न' माइया नायजोबो उन्दैनिफ्रायनो उन्दुनाय समाव कम्बल गोलैबा फिन्नानै होनाय बाबाया जेन'बा आं स्कुलाव माबा मोनसे प्रब्लेम जायोबा मोनायावनो ओंखारनानै थांनानै आंखौ हेल्प खालामहैयो बेबायदि एसे पेरेन्ट्सनिफ्राय मटिभेसन थाबा गथ'फ्राबो मटिभेट जानानै थायो आरो ओंखायनो आर्ट इन्सट्राक्टर्स गासिबो इन्डियान मिलिटारि एकाडेमि सैनिक स्कुल NDA बिराद क्वालिफाइड मानसि बिसोरो दा बेनि थाखायनो आं साक्सेसफुल जादों आरो That's all. बेयो आंनिनो फिसाला दा बेफोरखौ आङो बुंनानै थाङोबा आङो इण्डियान आर्मि लेफ्टेनेन्ट मोनगोन होननानै आं सिमाङावबो सानाखैमोन नाथाय आंनि गथ'खौ आङो सासे मानसि जानांगौ हाई एडुकेसन मोननांगौ हाई एडुकेसन मोननानै माबा मोनसे मावनाया गावनि दायित्व होननानै आं सानोमोन नाथाय गावनि नाजानायाव बियो थांनाय माबायाव गाव हाई सेकेन्डारि पास जानानै सैनिक स्कुलनिफ्राय जेब्ला ओंखारो अब्ला बियो UPC एग्जाम होनानै बियो एन्ट्रेन्सखौ पास खालामनानै बियो रिटेनखौ पास खालामनानै देरहानो हादों आरो बियो रिटेन एग्जामखौ पास खालामनानै बियो SSB होननाय मोनसे माबा दङ इन्टारभिउ बेखौ थांनाय माबायाव मध्य प्रदेशआव बियो एन्ट्रेन्सखौ हैनानै बियो आरो SSB एग्जामखौ बियो पास खालामनानै बियो NDA महरै बियो पुनायाव बियो 3 इयार्सनि थाखाय बियो कर्सखौ फोजोबनानै फैनो हादों आरो बिनि 3 इयार्स कर्सखौ फरायनानै आफ्टार ट्रेनिं आरो बियो ग्रेजुवेसननि थाखाय NDA खौ कमप्लिट खालामनानै आरो बियो देहरादुन उत्तराखन्ड देहरादुनाव हेडक्वार्टाराव IMA खौ बियो इण्डियान आर्मि एकाडेमिखौ बियो क्वालिफाइड जानानै थांनाय डिसेम्बरनि नैबे माने 2021 नि डिसेम्बर 11 थारिखआव बियो पास आउट जानानै बियो डाइरेक्ट बियो लेफ्टेनेन्ट महरै जोंनि माबायाव नुजानो हायो आरो आंहा बेनो गोजोननाय साया आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया दा बे आंनि फिसामोनब्लाबो दिनै रायजो हौवानि फिसा जाबाय दा साफ्रोमबो बर' रायजो राजानि थाखाय बियो सासे नाम गुनि ओंखारदों आंहा बेखौ गोजोननाय दङ बिनि सायाव आरो प्रेक्टिकेलि बेखौ आं बुंनो हाया जे गावनि नाजानायाव जादों बियो आं होनगोन खिन्थु नाथाय कपारेसना आंहा मा जानांगौ इडुकेसन हाई इडुकेसन जानांगौ सासे सिनायथि जानो हानांगौ आरो सासे सिनायथि जानांगौ आंनि फिसाया बिदि महरै आं नाजानाय दंमोन बे दिनै आंनि मोगथां महराव नुजानाय हाबाय आं बेखौ अनुभब खालामो आरो जोबोद गोजोननाय मोन्दों खारना जाहैबाय बे आंनिनो जोनोम जायगा आरो आङो गोजानाव थाङाखै खाथियावनो आं देरनानै मोनसे सक जायगायाव बा बाजार एरियायाव आं नुदों नाथाय बेफोरखौ लानानै बेखौ आं लानानै सानाखै जे गामिया जे जोंखौ लेंदों बा फिसालाखौ वेलकाम खालामदों बिनि सायाव जोबोद गोजोननाय दं आरो बै गामिया जाहैबाय आंनिनो बिदा फंबाय गासिबो गसे न'खरनि रिलेटिभ जोब बुंनो थाङोबा बेखौ माइ गाबजुजाय रावबो गैया आरो जों बेहायनो ज' बैसागु दमासि बा माबा मोनसे हाबा हुखा प्रग्राम जायोबा एनि टाइम आङो कपारेसन थायो आरो आं बिसोरजों थाफायो आं फैफायो आरो गामियाव अरायबो आं एडजास्टमेन्ट जानानै थाफानाय आंहा बे दंखायो आरो जों बेखौनो लानानै दिनै हाबाफारि हिसाबै दिनै बे बरायनाय हाबाफारिखौ बाहाय लानाय जादों बेनो जाहैबाय बिथाङा जोंनि बे ओनसोलनि एबा जोंनि गामिनि बे हिसाबै बे सासे इण्डियान आर्मियाव लेफ्टेनेन्ट जाहैनो हाबाय बिनि थाखाय जोंहा गामिया बेखौ बरायथारनांगौ बेखौ जोङो साननानै दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो जोङो गामियैनो हारसा बर' जयैनो बिथांखौ बरायदों आर'नाइजों जोङो बिथांखौ गोसो गोरबोजों बरायनानै लादों आरो बिनि बिमा बिफाखौबो जों बरायनानै लादों जों खावलायनो सानदों दैफां नार्जारियाबो एबा बिनि बिमा बिफायाबो जोंनि गामिनि हिसाबै बिथाङा जों जेरैबायदि हालोदाव दं बा जों जेरैबायदि रायजो जादोंमोन बेबायदिनो बिनिखायनो बिथांनि गथ'आ जुदि बेबायदि इण्डियान आर्मियाव लेफ्टेनेन्ट जानो हादोंबा जों खावलायो जोंनि गथ' गथायाबो बिथांबायदि जाहैथों आरो जाहैनायनि थाखाय जों हाबा मावगोन आरो जोङो जोंनि गथ' गथायखौ फोरोंगोन आरो फोरोङो बेखौ आङो रायजोनि जानानै खावलायगोन। हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान सुद्रा मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों
नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि रांखान्थि राजखान्थि भुमखौरां जारिमिन मुवा बिगियान रासायनारि बिगियान जिबारि बिगियान बिमा राव आरो इंराजि गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो